बयबो मोजाङै सिनायनायनि हमारा एक नया एमपी है राज्य सभा का श्री रंगरा नार्जारी सो वेलकम यू सर टू दिस प्रोग्राम वी हैव डिस्टिंग्विश्ड गेस्ट जोंनि गेजेराव दङ जोंजों हांख्रायना लाबोजानाय मानगोनां बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि श्री थरेन बर' सारखौबो गोजौआव फैनो थाखाय आं खावलायदों We have among us one of the distinguished guests, Sri Khozen Singh. He is a New Indian Express ka editor. So I request sir to come over here and sir, please come. He is a renowned journalist, now he is an editor, New Indian Express. Khozen Singh sir. Now I'd like to request Besomau, जोंनि गेजेराव दङ सुरत नार्जारी सार बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय बिथाङा Surot Narjari sir, a retired principal, Dr. Surot Narjari, Kokazar Government College ka retired principal. बे समाव जोंनि गेजेराव सफैनो हानाय आरोबाव जोंनि गेजेराव दङ दुलाराय हारिमु आफादनि आफादगिरि जगेश्वर ब्रह्म बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय जगेश्वर ब्रह्म सिगाङाव फैनो थाखाय खावलायदों बिथांखौ बेजों लोगोसे जोंनि गेजेराव आलासि महरै फैनो हादों मानगोनां जोंदाव बड'सा बड' फिल्म डाइरेक्टर एंड प्रोड्यूसर बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आरो सिगां फारसे फैनो थाखाय खावलायबाय जगेश्वर ब्रह्म दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि जोंदाव बड'सा बड' फिल्म डाइरेक्टर एंड प्रोड्यूसर जोंजों लोगोसे दङ रमियो बि नार्जारी डिपुटी सीएम बीकेडब्लिउएससी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय आखाइ खबनानै बरायनो थाखाय खावलायबाय जोंजों लोगोसे दङ मिसेस किरण बर' मिस इउनिभार्स एक्जिक्यूटिव 2017 डार्बान आं बिथांखौ आर'नाइजों बरायफैनो थाखाय खावलायबाय जौसाङाव मिसेस किरण बर' शी इज अवार्डी ऑफ मिसेस यूनिवर्स एक्सक्लूसिव 2017 थैंक यू मैम नेक्स्ट जोंनि गेजेराव जोंनि हालामनिफ्राय सफैनो हानाय एमएलए इएम बिथांमोन दं बिथांमोनखौ फारियै मुंख'लांनो सानदों श्री जलेन दैमारी एमएलए बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय जोंनि गेजेराव दङ रनजित बसुमतारी बिथाङा इएम बिटिआर आरोबाव दङ उकिल मुसाहारि बिथां
डक्टर नीलुत सोरगियारी EM बिटिआर बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय। जोंनि गेजेराव दङ मुसे रेवरेवा नार्जिहारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय EM बिटिआर। जोंनि गेजेराव आरोबाव आलासि सफैनो हादों। मनीष सिंह वाइस चेयरमैन दिल्ली कैंटोनमेंट बोर्ड, मैं सर को भी अनुरोध करता हूं आपका परिचय देने के लिए। मनीष सिंह है वाइस चेयरमैन दिल्ली कैंटोनमेंट बोर्ड। और हमारे साथ है और श्री नीमा थामांग जी, एडिटर इन चीफ समाज भारत मैगजीन हिमाचल से। सो नीमा थामांग जी को मैं अनुरोध करता हूं आपका परिचय देने के लिए। आरोबाव जोंनि गेजेराव रनेन्द्र नार्जारी बिटिआरनि EM बिथांखौबो आं गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। आरोबाव सासे EM दंबावो अरूप कुमार दे बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। जोंनि गेजेराव सफैनो हादों सन्जय सोरगियारी MCLA चेयरमैन यूथ एंड एमप्लयमेंट प्लेसमेंट बिटिआर सन्जय सोरगियारी बिथाङा ओरैथिं दंमोन। बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय। जोंनि गेजेराव दङ माधव छेत्री MCLA चेयरमैन स्किल एंड डेवलपमेंट बिटिआर, बिथांखौ सिनायथि लानो खावलायदों। जोंनि गेजेराव दङ दशरथ बर' EM BKWC, बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। जोंजों लोगोसे दिनैनि नैबे हाबाफारियाव जोंना गागि मेथाइ रोजाबगिरि आरो आर्टिस्ट माखासे बिथांमोन दं। आं बिथांखौबो खेबसेनो सिनायथि होनो खावलायदों। जोंनि गेजेराव दङ मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि आरो देंखो सुजुगिरि रहेन्द्रनाथ ब्रह्म, आं बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। जोंनि गेजेराव दङ आगुआवनो सिनायथि होनांगौमोन, थेवबो आङो दा सार बिनय कुमार ब्रह्म बिथाङाबो आजिरा मोननाय प्रिंसिपाल गवर्नमेंट कॉलेज क'क्राझार। इस बार मैं परिचय देना चाहता हूं बिनय कुमार ब्रह्म जी, इज अ रिटायर्ड प्रिंसिपल ऑफ क'क्राझार गवर्नमेंट कॉलेज। आरो गागि आर्टिस्ट बा मेथाइ रोजाबगिरिनि गेजेराव जोंनि गेजेराव दङ मेडाम सुलेखा बसुमतारी, आं बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय जाबाय। जोंनि गेजेराव दङ मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि आरोबाव बुदां बल्लभ ब्रह्म, बिथांखौबो आं गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। स्वरूपानन्द ब्रह्म बिथांनि गुबै मुङा। जोंनि गेजेराव दङ बिग्राय ब्रह्म, बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं खावलायबाय। जोंजों लोगोसे दं आरोबाव गौतम ब्रह्म, बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय खावलायबाय। बेजों लोगोसे जोंनि गेजेराव मिउजिशियानफोर दङ, मुंदांखा मिउजिशियानफोर साथाम दङ। जोंनि गेजेराव नुजानो हादों रनजित ब्रह्म, बिथांखौ आं गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। रनजित बर', सरि। बिनि उनाव रनसिं नार्जारी पियानिस्ट, आरो जोंनि गेजेराव दङ जोंस्रां ब्रह्म, सरि, अदेबानि फैलाजे बरगयारी, आं बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। आरोबाव जोंनि गेजेराव
आलासि महरै मेथाइ रोजाबगिरि महरैबो दङ फुंजा मुसाहारि आं बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। बे समाव आरोबाव जोंनि गेजेराव जर'खा आलासि महरै दङ बेरलाव के कार्जी सार बिथाङा एसोसिएट प्रफेसर क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज लोगोसे एट प्रेजेन्ट पलिटिकेल एडभाइजार टु CM BTR बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय। मुंदांखा देंखोगिरि आरो मिउजिशियान बा करियोग्राफार चक्रधर नार्जारी बिथांखौबो आं गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। जोंनि गेजेराव दहाय फुंनि हाबाफारियाव सोमोन्दो लाखिनानै बाहागो लानो हानाय आलासि बिथांमोन बेयाव गोबाङै जोंनियाव बाहागो लाफानो हादों। आं बिथांमोनखौबो सिनायथि होनो थाखाय खावलायबाय। कृष्ण गपाल बसुमतारी डाइरेक्टर UN एकाडेमी आं बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय। जोंनि गेजेराव दङ डक्टर आदाराम बसुमतारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। डक्टर कमल बड'सा एसोसिएट प्रफेसर क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज बिथांखौ खावलायबाय। डक्टर कुमुद रन्जन बसुमतारी बेजों लोगोसे जोंनि गेजेराव नुजाफैनो हादों आरोबाव गोबां आलासि दङ। आं बिथांमोनखौ दा दसे उनाव सिनायथि होगोन। दा जोंनि नैबे सिनायथि होनाय हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'बाय। आलासि सिनायथि होनाय हाबाफारिया जाबाय। गेस्ट इन्ट्रडाक्सन हो गया हमारा। दा बे समाव जोङो एसे हाबाफारिखौ सोलाय सोल' खालामनानै फिन खेबसेबाव माहारिनि आरो संसारनि आरो गासै सुबुं माहारिनि मोजांनि थाखाय एबसुनि जि आर'ज मेथाइ दङ बेखौ बेयाव खेबसे जोङो खनफिननो नागिरदों। आर'ज गाबगोन आरो 1 मिनिट जोंनि बिर जोहोलावजो मुंख्लं बिथांमोननिसिम जों आर'ज गाबगोन। बेनि उनाव जोंनि बेखेवगिरि आलासि मानगोनां BTRनि चिफ प्रमद बर' बिथाङा बेखेवगोन आरो जों आलासिफोरा बिबुंथि लाखिलांगोन फारि फारि आरो मोसानाय आरो मेथाइ खननाय बेबो जागोन। दा बेनिखायनो आङो बे समाव बयखौबो दसे सम गसंनानै आर'जनि हाबाफारियाव बाहागो लाफिननो थाखाय खावलायबाय आरो लोगोसे जोंनि आर'ज मेथाइ खनग्रा हान्जाखौ सिगाङाव फैनो थाखाय खावलायबाय। पूरी मानव जाति के अच्छाई के लिए ईश्वर से हम प्रार्थना करेंगे। ये एब्सू का प्रार्थना है। Songsara gojan sudem para lang theng apa om dosai Songsara gojan sudem para lang theng apa om dosai om dosai Lai nai so hai nai Dian jeng dao ka ne ha teng apa O vong go sai On lai nai so hai nai Dian
संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबं गसाइ अबं गसाइ निदाननि समाव गोसोखौ हमथाहायाब्ला नुजाफैयाफा नों जोंनो सोरां होफै निदाननि समाव गोसोखौ हमथाहायाब्ला नुजाफैयाफा नों जोंनो सोरां होफै सैथो समायना आब्रु सामना अरायबो दिदोमै थाबाय थाथों आफा अबं गसाइ गोजोन खुसियै आलो आलोयै अरायबो थांनानै थानो हाथों आफा अबं गसाइ संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबं गसाइ संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबं गसाइ अबं गसाइ अबं गसाइ अबं गसाइ अबं गसाइ अबं गसाइ थैंक यू। एक मिनट हमारा बोरो जाति का शहीद लोगों के लिए मौन प्रार्थना हम रखेंगे। तो शुरुआत करता है स्टार्ट। जब भाई जिरायदो समाप्त हो गया। जय बर' हारिनि जय बर' हारिनि एबसु लं लिभ DBA लं लिभ बयबो जिरायदो। DBA नि मानगोनां आफादगिरि मेनन कुमार ब्रह्म बिथांखौ आङो सिनायथि लानो थाखाय खावलायबाय। बे समाव जोंनि बे दिनैनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ आगु बैसागु आगु रंजालि बैसागु आरो बर' जे हारिमुआरि फोरबो बेखौ बेखेवनानै होनो थाखाय आं खावलायनो आङो सानदों। BTR नि मानगोनां चिफ एक्जिक्यूटिव मेम्बार और दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि। इस वक्त हमारा जो आज का ये मुख्य कार्यक्रम है इसका उद्घाटन करने के लिए अपना भाषण से मैं अनुरोध करना चाहूँगा श्री प्रमोद बोरो जी को, BTR का चीफ एग्जीक्यूटिव मेंबर और फॉर्मर प्रेसिडेंट ऑफ ऑल बोडो स्टूडेंट्स यूनियन। प्लीज सर। हादोरनि राजधानी दिल्लीयाव रंजालि बैसागु फोरबो खुंनाय बे हाबाफारिखौ दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथां, बे हाबाफारिखौ खुंनायाव गासैबो बिथिंनिफ्राय दैदेननाय DBA नि आफादगिरि मेनन कुमार ब्रह्म बिथां, बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय आसामनि मन्त्रि, दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो बारग' राज्य सभानि MP इउजि ब्रह्म बिथां, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि
तरेन बर' बिथां बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय आज के ये बैसागु फेस्टिवल दिल्ली में पहली बार भारत के राजधानी में जो सेलिब्रेट किया, यहाँ आए हुए सभी मेहमानों को मैं मेरी तरफ से तहे दिल से स्वागत करते हैं। और स्पेशली आज ये पहली बार दिल्ली में जो बिहू या बैसागु सेलिब्रेट किया है, इसमें हमारे बीच में स्पेशल गेस्ट है हर्ष चौहान जी, MP लोकसभा, चेयरमैन नेशनल कमीशन फॉर शेड्यूल ट्राइब। मैं आपको स्वागत करता हूं। हमारे बीच में हम बहुत दिल से स्वागत करना चाहते हैं हमारे असम के एक लोकप्रिय नेता, अभी पार्लियामेंट की MP, नेशनल बीजेपी के नेशनल सेक्रेटरी दिलीप सोइकिया जी। आज हमारे बीच में उपस्थित है खगेन सिंह जी, हमारे पुराने मित्र भी है, दादा भी है। हर समय हम लोग को बहुत निडी समय पे साथ दिया खगेन सिंह जी। ये अब अभी एडिटर हैं। यहाँ उपस्थित हमारे काफी मेहमान अलग अलग संस्था से उपस्थित हैं। मैं सबका स्वागत करता हूं। और खास करके असम से हमारे MP लोग, MLA लोग, हमारे नया राज्यसभा की MP रंगरन आचार्य जी भी है, सब लोग आए हैं। हमारे काउंसिल के एग्जीक्यूटिव मेंबर MCLS भी आए हैं। और दिल्ली में रहने वाले हमारे बोरो भाइयों के साथ कुछ मेहमान भी आए हैं। मैं सबको बैसागु की शुभकामना देता हूं। बैसागु हमारे लिए नया साल है और नया साल की शुभकामना मैं आप लोग को देता हूं। स्पेशली बैसागु जो है ये भाषण देने के लिए नहीं है, ये नाचने है, गाने हैं और झूमने के लिए है। और सालों भर का जो दुख दर्द है ये बैसागु मना के, बिहू मना के हम लोग भूल जाते हैं। और ये खास करके गांव में रहने वाले, प्रकृति के साथ रहने वाले लोगों का होता है। और ये बिहू या बैसागु कब से मनाया है उसका कोई तारीख हम लोग बता नहीं सकते हैं। ये हजारों साल से हमारे लोग इसको मनाए हैं। और ये हम लोग का पूरा रीति रिवाज, हम लोग का जो जीने का जो भी तरीका है इससे जुड़ा हुआ है। खेत करके हम लोग गांव में हमारा जीवन चलता है और इसमें हर तरह की काम हम लोग को करना पड़ता है। और उस काम में कभी एक फैमिली दूसरे फैमिली से, एक आदमी दूसरे आदमी से जाने में अनजाने में कुछ कभी अच्छा सलूट, बुरा सलूट किया जाता है। और बिहू की फर्स्ट दिन में हम लोग एक दूसरे से मिलते हैं, एक दूसरे को हम लोग सम्मान देते हैं और माफी भी मांगते हैं कि जो भी दुख हो उसको भूल जाने के लिए। और गांव की जिंदगी ऐसी ही है कि बहुत लोग, सब लोग जो है मिल बांट के रहते हैं, बहुत ज्यादा प्यार एक दूसरे से करते हैं, विश्वास करते हैं और उससे ज्यादा जो है सपोर्ट करते हैं। किसी का शादी हो सब लोग सपोर्ट करते हैं। अभी सिटी में होगा, अर्बन एरिया में होगा तो कोई 5 स्टार होटल में जाके शादी करेगा। हमारे गांव में जो है सब लोग एक दूसरे के शादी में या कोई भी प्रोग्राम हो इसको सपोर्ट करते हैं और सब मिलजुल के अच्छे से रहते हैं। और इस समय जो है प्रकृति में जो है पेड़ पौधे, नया पत्ते आते हैं, फूल आते हैं, गांव में कोयल की आवाज सुनाई जाते हैं। हर तरफ की एक नया जीवन लोगों को भी, जितना भी जीव है सबको एक नया जिंदगी मिलता है। और उससे
आने वाले समय के लिए एक पूरा फुल प्रिपरेशन एक हम लोग होते हैं कि आने वाले समय में, आने वाले साल में हमारे जो काम होता है इसको करने के लिए। तो इसीलिए ये हमारा लाइफ लाइन माना जाता है। डॉक्टर भूपेन हजारिका जी ने ये बिहू को आसामीज समाज की लाइफ लाइन बताया, आयु रेखा बताया इसको। तो बिहू जो है, बैसागु जो है, ये हमारा एक स्पेशल एक रिवाज है, रीति है, ये फेस्टिवल है। हम इसको अलग ढंग से गांव में मनाते हैं। अभी दिल्ली में इतना महसूस नहीं हो रहा है, लेकिन आप गांव में अगर रहेंगे तो हर समय में कुछ आवाज गुनगुनाहट अंदर से आते रहते हैं कि खुद को पता नहीं चलता है। पूरा बैसाख महीने में हम ऐसे ही मतलब झूम उठते हैं, कोई भी दर्द हो भूल जाते हैं और ऐसा लगता है कि हम कहीं मतलब ऐसा सिचुएशन में, ऐसा माहौल में है कि हर समय मस्ती करने को, एक दूसरे से मिलने को एक परिस्थिति बनता है। तो यही हम लोग का बैसागु है। और हमारे यूजी ब्रह्मा जी है, बाकी लोग जी है, थोड़ा थोड़ा सब भी बोलेंगे। मैं एप्सु को धन्यवाद देता हूं कि बोडो समाज जो है काफी लंबा लड़ाई लड़के आए हैं, अपने जो परिचय है, अपने भाषा संस्कृति को जीवित रखने के लिए। काफी प्रोग्राम दिल्ली में भी हुए हैं, लेकिन बैसागु कभी मनाया नहीं गया था। और दिल्ली में काफी बोडो लोग हैं, वो लोग डीबीए के थ्रू, जो डीबीए हमारा एक पुराना ऑर्गेनाइजेशन है, दिल्ली बोडो एसोसिएशन, इसमें सब लोग इकट्ठा होके काफी सालों से बैसागु या हम लोग का दोमासी मना के आए हैं। तो इस साल स्पेशली ये बहुत बड़ा सा ऑर्गेनाइज किया है, इसलिए मैं धन्यवाद देता हूं। और मैं ईश्वर से प्रार्थना करता हूं आने वाले साल में आप लोग का सबका जिंदगी में ज्यादा सुख मिले, तरक्की हो। और ये प्रोग्राम 2 दिन का जो रखा है ये सफलता मिले। और हमारा मेहमान है, उनका बात हम लोग सुनेंगे। तो मैं बहुत बहुत धन्यवाद। जे दिनै दिल्लीयाव बैसागु खुंनाया सोरबा सोरबाफोर बुंनो हानाय जे गावनो मोसादों, गावनो नायदों, नाथाय जोंनि हारिनि हारिमुखौ दिन्थिफुंनो थाखाय मुलुगनि मानसिफोरनि गेजेराव बेखौ सिनायथि होनो थाखाय जोङो माखासे हाबाफारि लानो गोनां जायो। दिनै बेवहाय खौरांगिरिफोरबो दङ, ससियेल मिडिया दङ, आरो बेवहाय फैनाय गोबां मानसिफोर थांलाय फैलाय खालामबाय थायो बे दिल्ली हाटआव। दा बे सुबुंफ्रा, बे मानसिफ्रा बेखौ नुगोन जोंनि हारिमुखौ। थांनाय 2011 ना 12 आं एसे बावबाय, 2011आव जोङो बेवहाय मोनसे हारिमु दिन्थिफुंदोंमोन आरो बेवहाय आलासिफोर लिंबोदोंमोन। बै समाव आलासिफ्रा बुंदोंमोन जे एसेबां मोजां हारिमुखौ बबेयाव एसिनानै दोनो होननानै। दा बे हारिमुखौ जोङो सोरबाया लिंबाल' नङा, गावनो थांनानैबो मानसिफोरनो दिन्थिनांगोन, मुलुगनि मानसिफोरनो जोङो सिनायथिखौ होनांगोन। आरो बिनि थाखाय जोङो बयबो एसे एसे समफोरखौ होनांगोन। आङो बयखौबो साबायखर बावदों बेवहाय बाहागो लालायनायनि थाखाय। आरो स्पेशली दिल्लीयाव जायफोर थायो बिथांमोना गोबां बिबान दङ जे मुलुगनि मानसिफोरनो जोंनि हारिमु, जोंनि राव थुनलाइ, बर' हारिया सोर आरो मा बेखौ दिन्थिफुंनो थाखाय गोबां हाबाफारि मावनांगौ दङ। दा बिनि थाखाय आं बयखौबो खावलायदों इयुननि समाव जाहाथे हारिखौ गेरेमसा हारि महर होनायजों लोगोसे मुलुगाव बयजोंबो मिथिजानाय हारि महरै गायसननो हायो। बिनि थाखाय आङो बयखौबो बाहागो लानो खावलायदों। आरो आं बारा गोलाव बुंनो सानाखिसै, बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय बावहरदों। जोंनि हारिया दिनै गोजोन आरो खौसेथिनि मोनसे लामायाव आगान सुरदों। बे समाव जोङो बयबो बोर सारस्रिनांगोन, बाहागो लानांगोन आरो बयबो आवगायलांनांगोन जे हारिया बुहुमाव जाहाथे मोनसे जौगासार हारि जानो हायो। दा बेखौनो खावलायनानै आं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। दिल्ली में हमारा पत्रकार भाइयों आए हैं, असम का भी है, दिल्ली का भी है। इन लोगों को भी मैं बैसागु जो नया साल है इसका शुभकामना देता हूं। और आप लोग ने भी काफी लंबा हमारे जो भी कार्यक्रम हुआ है इसमें सपोर्ट देके आए हैं, तो आप लोग को भी मैं धन्यवाद देता हूं। और इन्हीं सबसे मेरा जो बात है मैं यही रुकता हूं। सबको धन्यवाद।
और मैं घोषणा में अनाउंस करता हूँ, ये प्रोग्राम का इनॉग्रेशन हो गया है और बाकी प्रोग्राम चलता रहेगा। धन्यवाद। BTR मानगोनां चीफ एक्जिक्यूटिव मेम्बार प्रमोद बर' बिथाङा बेखेवनानै होबाय। बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँगा BTR का चीफ एग्जीक्यूटिव मेंबर प्रमोद बर' जी को। बोरो का जो इतिहास और रंगजाली बैसागु का जो महत्वपूर्ण है इस सीजन का, इसके बारे में अपना बात रखा और आज का जो हमारा कार्यक्रम है उसको इनागुरेट किया। थैंक यू सो मच। दायो जोङो हाबाफारि बायदि आवगायलांनो नागिरदों। जोंनि गेजेराव आलासि सासे दङ। आमार মাজত आलहि আছে आसाम एसोसिएशन दिल्लीर সাধারণ সম্পাদক দিব্যজিৎ দত্ত ডাঙৰীয়া। তেওঁ আমাৰ মাজত উপস্থিত আছে। মই চিনাকি ল'বৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছো আৰু এখন আৰণেৰে আমি আদৰণি জনাইছো। ধন্যবাদ থাকিল তেখেতলৈ। बे समाव मोनसे बैसागु मोसानाय दिन्थिफुंगोन। बेनि उनाव जोंनि मानगोनां आलासि बिथांमोना बिबुंथि लाखिफिनगोन। बैसागु मोसानाय दिन्थिफुंनो थाखाय आं खावलायबाय। मैगं खानाय
Thank you.